आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आं सिनिलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। सासे फिसाखौनो खांनो हायाबा मानि बिमा बिफा जागोन फालाय बेलाय दा आंनि जायगायाव दाख्लै मोनसे एवार्ड होदों माने मोनसे लेखायाव जे साथाम गथ'निफ्राय लानानै जिसिबां बुरजा गथ'नि बिमाफोर दं बिसोरनो आं दा बान्था होनो दाख्लै आं लिस्ट बानायहोदों लिस्टआ जाबाय आं बिराद मोजां मोनदों दाबो 10 जन फिसा खांनाय बिमा मोनदों आङो 7 फिसा खांनाय बिमा मोनदों 4 फिसा खांनाय बिमा मोनदों आरो 3 खांनाय बुरजा दं बे गामियाव बे एलेखायाव दा थाबैनो नोंथांमोनखौबो आं हांख्रायहरगोन बेवहाय बिसोरनो दा बान्था होनाय जासिगोन आरो मा जाय फिसा बुरजा खांदों मानो जाय फिसा बुरजा खांदों बेखौ जों बयबो मदद होनांगौ सासेल' फिसानोथ' मदद होनायनि गोनांथि गैया होननानै आं बुंबाय थादों सानो खम जाहैबाय जोंनाव साफा माने मा होनो न'खरनाव साफाल' गथ' खायफाना सानैल' गथ' दा बेबायदि बेलायाव गामि गंसेल' खै न'खर आरो बे न'खराव न'खरसेयाव सोरबाया दाख्लै हाबा जादोंबा नों दा मिजिं थिनानै लाब गैया बियो जोनोम जानानै मा होनो देरनानै 30 बोसोरनि उनावसो बियो हयथ' स्कुलाव फैगोन जुदि हाबाखौ थाब लायोबा आरो हाबा थाब लायाबाथ' 30 बोसोरनि उनावसो फैगोन दा बेबायदि बेलायाव जोंनि माने फरायसानि अनजिमाया खमायलांगासिनो दं गोदो जों जेब्ला फरायोमोन आं गावखौनो उदाहरन होबाय थायो जों बिदा फंबाय बिब' बिनानाव जों सागुमोन आरो न'खराव ओमफ्राय आंजों लोगोसे आंनि खर'सा बिदा आंजों लोगोसे आदानि फिसाला आब'नि फिसाला जों एखेलगे गुदि फरायसालियाव फरायोमोन आरो मा न'खरसेयावनो आरो आनैनि आमायनिथ' धेर दंमोन आरो मा दानि दिनाव ओरै जाहैबाय आमायबो गैया आदैबो गैया आयंबो गैया बिफाल'ब्ला बिमाल'ब्ला बेहा सोर बिमाय थानांगौ सोर बिमायं थानांगौ सोर आदै थानांगौ आरो बिदि गैलाब्ला बिदि फोलेरानो गैयाबा नोंहा रावबो जोंनि गथ' गथायनि अनजिमाया डेफिनेटलि खमायगोन ओंखायनो बिजोंनि मुङै मानिबा मुङै जों रायलायबाय थादोंब्लाबो गुबै बाथ्राया जाहैबाय जोंनि सुबुं सानखोआ दा जोंनि जोनोम हारा खमायनाय लेखासो खमायगासिनो मोनसे जारिमिनारि जुथुमा आं दिनै साननै जाबाय मैया सानसे थांबाय 9 दिनै 10 आरो 10 जानुवारिनि एबा नैथि साननि जेनेखि सेथि नैथि थामथि हाबाफारि जोंहा फिरफिला बिरहोनाय लोगोसे मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो लोगोसे रुंसारिफोरनो बिबार बावनाय बे जालांबाय जोबोद मोजाङै जालांगासिनो दङ आरो दसे उनाव जोंहा बिजाब बेखेवनाय जागोन बानजाय आफादनि बेनि अनगायैबो बर' थुनलाइ आफादनि गुबुन माने बान्थाखौ जों राननाय जागोन आरो बे हाबाफारियावनो जोंनि मानिजाथाव प्रफेसर इन्दिरा मेडाम बिथाङा बहाय बाहागो लागोन आरो बेजों लोगोसे जोंहा सनाल कसारी साहित्य सभा मिसिं साहित्य सभा आरो लोगोसे असम साहित्य सभानि बिथांमोना बाहागो लागोन आरो एसे आगोलाव खबर मोनदों जोंहा बिश्वजित दैमारि सार बिथाङाबो सौफैगोन बहाय दा बेबायदिनो जोंनि हाबाफारिया जोबोद मोजाङै जाबाय थादों जोबोद जारिमिनारि मोनसे हाबाफारि नोंथांमोननि बयनिबो मददआ जोंनि थाखाय जोबोद थुलुंगाखांथाव आरो दिनैनि दिनाव जों नुदों जे बर' थुनलाइ आफादनि जि मावनो गोनां खामानि बे मावनो गोनां खामानिया मालाबाबो जोबनानै थाङा आरो जोंबो थाबथाना थायाखै बेखायनो जोंनि हारिखौ दानायाव जोंनि इयुन जोलैखौ दानायाव बर' थुनलाइ आफादा जा रोखोमनि बिफाव लानांगौ बेखौ जों लालांबाय थागोन जोंहा दिनैहाय जोबथा थान्दै मेल जागोन मोनाबिलियाव बे थान्दै मेलनि गेजेरजों जोङो गोदान माने बर' थुनलाइ आफादनि मावफुं आफादखौ दानानै लागोन गोजाम मावफुं आफादनि टार्मसा इतिमध्य जोब्बायानो होनना बुंजायो बोसोरथाम नालाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि संबिजिरा बेखौ नायनानै माने गोदान मोनसे आफादबो दानाय जागोन आरो गाबोन जाबाय जोंहा गेवलां मेल गाबोननि गेवलां मेलाव आसामनि मानिजाथाव गिबि मन्थ्रि बिथाङा बाहागो लानायनि खोथा आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिसिनि मानिजाथाव गाहाय माने मुस्रि हाग्रामा महिलारि बिथाङा गेवलां मेलखौ बेखेवनानै होगोन आरो बे हाबाफारियावनो जोंनि दिल्लीनिफ्राय जोंहा प्रफेसर रमेश भारद्वाज बिथाङा सौफैगोन दिल्ली इउनिभार्सिटिनि माने प्रफेसर माने नीलाक्षी बिथाङा सौफैगोन आरो बिनि अनगायैबो जोंहा गोबां माने जोंनि बर' थुनलाइ आफादनि गागि बिथांमोना बहाय बाहागो लागोन जोंनि बर' थुनलाइ आफादनि सासे जोंहा बारग' लेङाइ आफादगिरि बारग' गाहाय नेहाथारि मुस्रि कमलाकान्त मोसाहारि बिथाङा बहाय माने थांखि जानाय बुंथिगिरि हिसाबै बिबुंथि लाखिगोन बेबायदिनो गोबां हाबाफारि जोंहा दङ आरो बे हाबाफारिफ्रा आं नुनायाव
जोबोद मोजाङै जालांगोन जोंहा मैयाबो जोङो फरायसाफोरनि थाखाय मोनसे मटिभेशनेल मोनसे प्रग्राम दंमोन बे प्रग्रामाबो ओरैबायदि मोजां जालांदों जोंहा हायद्राबादनिफ्राय साइन्टिस्ट फैदों प्रफेसार फैदों आरो लोगोसे जोंनि लकेलनिफ्रायबो जोंहा IAS अफिसारफोर जायफोर रिटायार जानाय ACS अफिसार रिटायार जानाय बिथांमोनखौ जों मोन्दों मावबाय थानाय बिथांमोनखौ मोन्दों बिथांमोननि गेजेरजों जोंनि हारिनि इयुन जोलैनो जोंनि हारिया जाहाथे जोङो जौगाबाय थानो हायो खुनु पयदे जोङो थाबथाया जोंनि जि मोनसे खामानि मावनाया जेरावबो जाहाथे बियो हल जाया बेखौ जों नोजोर होनानै बर' थुनलाइ आफादा खामानि मावदों जोङो दिनै बर' थुनलाइ आफाद हिसाबै बुंनो थाङोब्ला जोंखौ गुबुना बुंनो नागिरो जे बर' थुनलाइ आफादा मानो थुनलाइनि बाहेराव थानानै खामानि मावदों मानो खोथा बुंदों नाथाय जों दिनै बुंगोन जे बर' हारिनि गेजेराव गिबिसिन माहारियारि बाद लाबोदों बर' थुनलाइ आफादा बेखायनो बर' थुनलाइ आफादा जिखि बिथिङावनो खामानि मावनो हानाय बुंनो हानायनि मोन्थाया दङ बे बाथ्राखौ आं दिनै नोंथांमोननि प्रेस मिडियानि गेजेरजों स्पष्ट भाबै बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलनि सिङाव थानानै बे बाथ्राखौ आं दिनै बुंदों आरो जोंनि खामानि मावनाया खुनु दिन थाबथाया सोरबा बुंब्लाबो जोंनि खामानिया थाबथाया सोरबा सिगिब्लाबो जोंनि खामानिया थाबथाया सोरबाया जोंखौ होबथाब्लाबो जोंखौ होबथानो हानाय नङा स्पष्ट खोथा